खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन बिटिआरआव रां लुथिनाय जाथाय बे खेबाव बिटिआरनि चिरां जिल्लायाव जादों रां लुथिनाय जाथाया चिरां जिल्ला बिजनीनि स्टेट बैंक अफ इन्डियानि मोखाङावनो जादों बे रां सेख'नाय जाथाया रां सेख'जानाय बिथांनि मुङा मनमोहन ब्रह्म बिथाङा बिजनी महकुमानि सिङाव थानाय 650 नं दगरपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बिथाङा मालिपारा गामिनि थागिबि जाथायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बेंकनिफ्राय रां दिहुननानै बेंकनि मोखाङाव दोननाय स्कुटि फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो मिथिस्लाबालासे दुथांफोरा फैनानै रांखौ लुथिनानै लांदों गासै 1 लाख रांजों लोगोसे गोनां बिलाइफोर दंमोन जेरै BPFनि गोनां बिलाइफोर चेकबुक पासबुक पोस्ट अफिस आरो ग्रामीण विकासनि गोनां लेखा बिलाइफोर दंमोन होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं रां लुथिग्राफोरनि गारि नाम्बारखौबो नुस्लाबाखै होननानै फोरमायथिदों मनमोहन ब्रह्मआ चिरां जिल्लानि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि खैराबारि पुलिस थानानि सिङाव थानाय खैराबारि बालिसिट्टानि किशोर कुमार भट्टाचार्या बिथांनि CSP मिरुआवबो पिस्तल दिन्थिनानै रां दाबिनाय जाथाय जादों बे जाथायाबो मैयानि सानावनो जादों बेलासे 2:40 रिंगासो समाव किशोर कुमार भट्टाचार्या बिथांनि स्टेट बैंक अफ इन्डियानि CSP मिरुआव साथाम दुथांफोरा खर'आव हेलमेट आरो खुगायाव मास्क गाननानै फैनानै पिस्तल दिन्थिनानै रां दाबि खालामफैदोंमोन रां दाबि खालामनायाव रांखौ हरैनि थाखाय किशोर कुमार भट्टाचार्या बिथांखौबो पिस्तलजों खर'आवबो बुदों बे समावनो बिथाङा डकायत होनानै होज्रिख्रावनायाव हिन्दी राव रायज्लायनाय डाकातिफोरा हाखु दाखुयै खारलांफिनदों जाथायनि उनाव किशोर कुमार भट्टाचार्या बिथाङा खैराबारि पुलिस थानायाव खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय NLFB डिजिगनेटेड केम्पआव NLFBनि गिबि मुंख्लं जिफ्रुस नार्जारी उफ्रा मुं एन जोंखोल बिथांनि सेथि मुंख्लं सान फालिदों NLFBनि सोद्रोमाफोरा मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइखालि पुलिसनि गुलि गावनायजों जिउ खोमानांदोंमोन जिफ्रुस नार्जारीया आरो बिथाङानो NLFBनि गिबि मुंख्लं जानाय सोद्रोमामोन गिबि मुंख्लं सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै NLFB आफादनि दैदेनगिरि एम बाथा बिथाङा बुंथिदों दि जेब्लासिम रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे केडारफोरा गासैबो उदां जाया अब्लासिम NLFBआ सोरखारजों सावरायनायनि थाखाय जिराया बर'नि गांनाय उखैनायखौ जेब्लासिम सुफुंनो हाया अब्लासिम नांनो थाखाय समायखिरा लानाय बायदियैनो दासिमबो नांगासिनो दं नाथाय नांबाय थानायनि गेजेरावनो माखासे रां रुफानि लुबैसुलाफोरा जोंनि सुथुरफोरनो एरसन एरब्र खालामनानै होनायनि थाखाय गावजों गाव थैलायनाय बुथारहोलायनाय बायदि जानानै थांबाय होननानै फोरमायथिदों एम बाथाया बेनिखायनो जायफोर सुबुङा रांनि लबनि थाखाय एरसन एरब्र खालामो बिथांमोना जाहाथे हारिनि खौसेथि आरो मोनथायखौ साननानै बेफोरनिफ्राय गोजानाव थायो बेनि थाखायबो खावलायो एम बाथाया बेनि अनगायैबो जोंनि माखासे लुबैसुला दैदेनगिरिफोरनि थाखायनो जोंनि हारिया थगायजाबोबाय थानो गोनां जादों बेनिखायनो NLFB आफादा जोनोम जाफिनदों आरो जेब्लासिम रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासैबो केडारफोरानो उदां जाया अब्लासिम सोरखारजों सावराया होननानैबो बुंथियो एम बाथाया बेनि अनगायैबो बर' हारिनि थाखाय जिफ्रुस नार्जारी बिथाङा गावनि जिउखौ बावनानै बिदिन्थि होनो हादोंबा हारिनि थाखाय जों मानो जिउ बावनो हाया होननानैबो बुंथियो आरो NLFBआ सोमावसारनाय समावबो गोबां रोजा बर'फोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन जों मानो हाया होननानैबो बुंथियो एम बाथाया मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि गरायबारि गामिनि थागिबि NLFBनि गोख्रों दैदेनगिरि एन जोंखोलखौ आसाम पुलिसा इनायै एनकाउन्टार खालामनानै थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइआव बुथारदोंमोन बिश्वजित दैमारी आरो इमानुएल मोसाहारि बिथांमोननि उनाव BTSनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारियाबो BPF दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव हाबहैमारसिगोन नामा रायखांनो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया चिरां जिल्लायाव दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे दैबानानि थासारिखौ नायगिदिंफैदोंमोन जेराव BPF दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा हरखाबै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमफैदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हरखाबै खाम्फा बरगयारि बिथाङा लोगो हमफैनायखौ लानानै गोबां खौरां बिजोंफोरावनो गोबां सोंथि खालामनायखौ नुनो मोननाय जादों जेरै खाम्फा बरगयारिया डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ मानि थाखाय लोगो हमदों BPF दोलोनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि बिश्वजित दैमारी आरो इमानुएल मोसाहारि बिथांमोनहा BPF दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबहैनाय बायदि खाम्फा बरगयारियाबो BJP दोलोआव हाबहैसिगोन नामा आरो थारैनो खाम्फा बरगयारिया BJP दोलोआव हाबहैयोबा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ बबे लामाजों थांगोन बायदि सोंलु खालामनायखौ नुनो मोननाय जादों
क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोल सरलपारा आरो उल्टापानियाव मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय सानै सुबुंनि न'खरनो बिटिसिनि चिफ केयार फान्डनिफ्राय 1 लाख राङै अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइ राननाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि देबरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। मोसौ लायनो थाखाय थांनायावनो जिउ खोमानांनाय सरलपारानि दुर्गा बाहादुर मगर आरो उल्टापानिनि सासे बिथांनि न'खरनिनो 1 लाख रांनि चेकखौ गथायनाय जादों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोननि बानजायनायावनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों जाहाथे बिथांमोननि न'खरनिया एसेब्लाबो मदद मोननो हायो होननानै फोरमायथिदों इउपिपिएल दोलोनि देबरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथाङा। दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव गं 45 पिस्तल हमनो मोन्दों। कास्टम डिपार्टमेन्टनि गोख्रों नाजानायावनो दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव गोबां बिबांनि पिस्तलखौ हमनो मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला हारियानानि गुरगावनि बिसि फिसाय जगजित सिंह आरो जसिन्दर कौर लोगोसे बिथांमोननि उन्दै फिसा गासै साथामा भियेटनामनि हो ची मिन्हनिफ्राय फैदोंमोन। बिसोरनिफ्रायनो पिस्तलखौ हमनो हादों। हमनो मोननाय पिस्तलनि बेसेना गासै 22,50,000 रां जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो हमजानाय बिसि फिसाय जगजित सिंह आरो जसिन्दर कौरनाव सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनो मोन्दों दि बे पिस्तलजों आबुं जानाय बेगखौ जगजित सिंहनि बिदा मनजित सिंहआसो पेरिसनिफ्राय फैनानै गथायनानै थांदों। नाथाय पुलिसनि नोजोरनिफ्राय खारग'लांनो हादों बिदा मनजित सिंहआ। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिसि फिसाय जगजित सिंह आरो जसिन्दर कौर सानैया सिगांनि समावबो तुर्कीनिफ्राय गं 25 पिस्तलखौ भारतसिम लाबोदोंमोन जायनि बेसेना 12,50,000 रांमोन। नोंथाङाबो सैमा फिनो मोजां मोनो नामा? सैमा फिनो मोजां मोनोब्ला पिटबुल सैमाखौ फिनायनिफ्राय गोजानाव था। सावगारियाव नुनाय बे सैमा जायनि मुङा पिटबुल, बे सैमाया गावनि बिगोमाखौबो अरथारो। बेबायदि जाथाया गोबां जादों। भारतावबो जादों। बे जाथाया न'आव फिनाय पिटबुल सैमाया गावनि बिगोमाखौनो अरनानै बुथारदों। बिथांनि मुङा सुशीला त्रिपाठी, 82 बोसोर बैसोनिमोन बिथाङा आरो सासे आजिरा मोननाय फोरोंगिरिमोन। लखनौनि किसेरबाग ओनसोलाव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला सुशीला त्रिपाठीनि फिसाज्लाया सैमा मोजां मोनोमोन आरो बिथाङा 2 सैमा फिदोंमोन। 2 सैमानि मादाव मासेया पिटबुल सैमामोन। फुंनि 6 रिंगासो समाव न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानैनो सुशीला त्रिपाठी बिथांखौ अरथारदों पिटबुल सैमाया। जाथाय जानायनि उनाव फिसाज्लाया न'आव सफैनायाव बिमाखौ थैजों सिग्लाबनाय हालोदाव नुनानै देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन, नाथाय बांद्राय थै बोहैनायनि थाखाय रैखा खालामनो हानाय जायाखै। डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोदोनानिफ्राय उदैसिम गासै मोन 12 जायगायाव अरदोंमोन सैमाया, जायनि थाखाय बिथांनि देहानिफ्राय गोबां थै बोहैदोंमोन। जाथायनि सायाव थैनाय सुशीला त्रिपाठीनि न'खरनि खाथि खालानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 6 रिंगासो समाव सैमानि सोंख्रावनाय आरो सुशीला त्रिपाठी बिथांनि होज्रिख्रावनाय खोनादोंमोन। खाथिनि सुबुंफोराबो खौरां लानो थाखाय फैदोंमोन, नाथाय दरजाया सिंजों मारिनायलाय थांफिननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि पिटबुल सैमाखौ बेबायदि मानसि अरथारनायनि थाखायनो गोबां हादरफोरावनो बेन खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 41 हादरफोरावनो बे सैमाखौ फिनो मोना। आसामनि उनाव महाराष्ट्रनि माखासे ओनसोलफोराव गिख्रंथाव दैबाना जादों। दैजों लोमखानाय दालांखौ बारनो नाजानायावनो 3 सुबुंनि जिउ खहा, 3 गोमानानै दङ आरो 2 रैखा जानो हादों। बे जाथाया महाराष्ट्रनि नागपुर सेपनेर तहसिलाव जादों। दैजों बुखारलांजानाय बे जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। रिपर्टनि बायदिब्ला जुलि जाखांनानै गंसे स्कर्पिय' गारिजों गासै 7-8 सुबुंफोरा न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो दैजों लोमसावखानाय दालांखौ बारनो नाजादोंमोन गारि सालायग्राया। नाथाय दैनि दाहारा गोबां जानायलाय दैनि दाहारजों स्कर्पिय' गारिया बुखारलांजादों। जाथायखौ गोबां सुबुंफोरानो मबाइलजों भिडिअ' सेबखांनानै लादों। भिडिअ'आव नुजानाय बायदिब्ला गोजावनाय स्कर्पिय' सिंनिफ्राय मददनि थाखाय सुबुंफोरा आखाइ फायखान हरदोंमोन, नाथाय मददनि थाखाय रावबो थांनो हायाखै। बेबायदियैनो दैनि दाहारजों बुखारलांजादों स्कर्पिय' गारिया। जाय जाथायजों 3 गोमानानै दङ, 3नि गोथै देहा मोननाय जाबाय आरो 2 सानस्रिनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।